खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन समाबो जाबाय आं एसे मोनसे दिनै सोरबा सोरबा मार्टियास फेमिलिफोरनि बाथ्राखौ लानानै गोबाङानो बुंलायसो गारदों सोरबा सोरबा बुंदों आरोखि माने बावहाय ओरैबायदि जादों जायफ्रा मोनाखै मा मोनो माबोरैथो बेफोरबायदि मोननांगौ जोंना भेरिफाइ जाखाबाय जोंना मानो फैयाखै जोंनिखौ मानो हरासै जोंनिया मानो बिदि थालांखो बिदि गोबां कुइसन जादों जाखागोन निस्सय सियर बेबो आंनिया बिदि कुइसन सोंनायनि सिगां आंनावबो मोनसे सिखांनाय फैदों जेब्ला ओरैहाय जेब्ला गुबुन हान्जाया खुंथायाव दङमोन अब्लानि समाव बे समावथ' बेयाव सागानगिरिनि माखासे दैदेनगिरिफोरानो गोबाङानो दङमोन बै समाव मानो मार्टियास फेमिलिफोरखौ गिबि माने मान सनमान बा गुबुन माबाजों जाखिनि मोननांगौ बेखौ मानो होनो हायासै सेथि सोंथि आरो बिनि उनाव जायफोर खुंथायाव दङमोन बिथांमोना जेनेरेल भाबै मार्टियास टमखौ मानो लुनो हायाखैमोन नैथि थामथियाव जाहैबाय हाइनेस केसफोरा दिनै गोबाङानो उइद्र' जायाखै सिफाय जायाखै मानो सिफाय जायासै बियो आरो ब्रैथिबाव नन हाइनेसफोरा दिनै बायजोब्बाय जायफोर गिदिर गिदिर केस जेलाव थानायफोर मानो बर'ना होनो हायासै बै बेक्तिफोरखौ बाथ्राया बे आरोखि बेफोरबायदि गोबांनो फिसा फिसौ सोंथि सिखांजाथावथाव फैयो दा मार्टियास जाय फेमिलि खोनानो मोन्दों थांनाय बारावबो बेफोरबायदिनो जाय खुंथायाव दंमोन बिथांमोननि समाव खुगा खुगासो खोनानाय बेसेबां सैथो आं बेखौ बुंनो रोङा मानोथो 5 लाखनि जायगायाव 3 लाखल' मोनखो एसे एनै सोरबा माबा मोनसे लानाय बे आलादा खोथा आं बेखौ हमनो थाङा नों मावनानै होदों नों बे न'खरा माबा मोनसे होदों आं बेखौ बुंनो थाङा जेबो बुंनांगौ जेबो गैया नाथाय 5 लाखनि गेजेराव 2 लाखआनो गोमायोबा आंनि राव नङा बियो गुबुनफोरनि राव दा बेसेबां दुखुनांथावना जायो बेफोरबायदि जुदि गोमायोब्ला बा माखासेयानो गोमायोब्ला नङा होमबा बे आरो बाथ्राया जेखियानो जाया मानो गुबुना गोबां बाथ्रा बुंगोन गोबां खोथा बुंगोन आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जायफोर मार्टियास फेमिलि बिथांमोना आं जाय दैदेनगिरिफोरजों सावरायदों बिथांमोनजों सावरायनायाव बिथांमोना बुंदों जेब्लानो फैगोन मोनथिगोन आरो जेब्लानो फैगोन जायफोर 4 लाखखौबो मोनाखै बा 5 लाखखौबो मोनाखै मार्टियास फेमिलि बिसोरनिखौ होनाय जागोन खाबु मोनबानो बा माखासे बिलाइफ्रा फैबानो अब्लानो होनाय जागोन बेखिनि बाथ्राखौ बुंदों माखासे दैदेनगिरिनिफ्राय जों खोनानोबो मोनदों थ' बाथ्राया जाहैबाय बेखौ लानानै सोरबा सोरबाया मा होननानै बुंगोनथाय बेखौनो लानानै गोबां बाथ्रा बुंलायबाय थादों आरो खालामखागोन सोंथाव आंनि माखासे सोंथिया बेनोल' मोनथाम मोनब्रैसोल'नो फार्स्टआवनो बै खुंथायाव थाग्राफ्रा मानो होजोबासै मार्टियास फेमिलि नैथियाव मानो मार्टियास टमखौ जेनेरेल भाबै लुनो हाफुङासै 5 बोसोराव मा खालामनानै थाया आरो हाइनेस केसफोरखौ मानो सिफायना होनो हायासै जेब्ला सरखार बायदों अब्लाना आंनियाबो बारा गोबाव जायाखै केस जोबनाया जायफोर दिनै केस मानो सिफायना होनो हायासै बैसोरखौ हाइनेस केसफोरखौ जोंनि NDFBनि सोद्रोमाफोरखौ आरो नन हाइनेसफोरल'नो दिनै माबोरै डिसमिस जाग्रोखो नङा होमबा बेखिनि बाथ्राया थ' आंनिया खोथाया बेनोल' बे समाव बेफोर जुदि गासैबो जोबोमोनबा सोर सरखाराव मानो फैफिनामोन बावहायथ' NDFBनिनो आफादनिनो गोबां दैदेनगिरिफोर दंमोन सार गबिन्द दंमोन सार सावरायग्रा दंमोन सार फेरेंगामोन दंमोन सार बड'सामोन दङमोन गुबुन दैदेनगिरिफोर दंबावो मानो मावफुंना होनो हायासै मानो खालामासै सार प्रमद बर'मोना सागानगिरिमोन मानो खालामासै सार UG ब्रह्ममोना बिराद गिदिर लेक्सार होदोंमोन नाथाय मानो मावफुङासै सार प्रमद बर'मोना गोबांनो लेक्सार होदोंमोन मानो मावफुङासै मा खालामखो दाथ' सरखार जोब्बाय बायबायबो
बे हिसाबै बिथांमोनाथ' गोबां बाथ्रा बुंबावगोन, गोबां खोथा ओंखारबावगोन बिथांमोननिफ्राय। थ' बेखिनियानो, गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। जायानो जाया मानो जायफ्रा मोनबावनांगौ दङ, आंहा मोनसे फोथायनाय दङ मोनगोन आरो बिसोरनोबो होगोनखौ। जायफोर मार्टियास फेमिलि बिथांमोनाबो मोनगोन बेखौ एथ'ग्राब घाबरायनानैबो लाब गैया। उमुक थारिखआव होगोन बिदि मोनसे फिक्स डेट गैया। एनि टाइम सम मोनजाब्लानो बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जागोन होननानै आं खोनानो मोनदों। थ' बे गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय।